So hello Kristoni अनजाग्रा लोगोफोर गिबि सिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनबाय बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे आङो गोदान भिडिअ दिनै गोथार बाइबेलनिफ्राय लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे लाभ उन्नति जागोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरदों अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दिनै नोंथांमोनजों बे मोनसे फिसा टपिकनि सायावनो दिनै फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आङो सावरायनो सानदों बेनो जाहैबाय who want to be rich fall into temptation मा होननानै बुंदों जाया धोनि जानो लुबैयो बिसोरो आनजादाव गोग्लैयो बे मोनसे बाथ्रा दङ बे मोनसे बाइबेलाव लिरजानाय दङ बे बाथ्राखौनो दिनै नोंथांमोनजों दिनै आङो सावरायनो सानदों ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर दिनै जोङो संसाराव थांनानै थानायाव जोङो दिनै बयबो मोदोमखौ लानायाव दिनै जोङो बयबो दिनै जोङो माहाजोन जानो लुबैयो थाखा फैसा दिनै खामायनो लुबैयो धन सम्पति गोनां सासे मानसि दिनै जों जानो लुबैयो जोंनि बे लुबैनाया इनायनो गेदेर इनायनो पावारफुल अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर जोंनि बे लुबैनायजोंनो जोङो दिनै दैदेनजायो आरो जोङो दैदेनजायोब्ला बे मोदोमनि लब लालसा लुबैनाया जोंखौ माब्लाबा इसोरनिफ्राय गोजान खालामो मण्डलिनिफ्राय गोजान खालामो इसोरनि बोरनिफ्राय गोजान खालामो बेनिखायनो बाइबेला बुंदों who wants to be rich fall into temptation जाया धोनि जानो लुबैयो बियो आनजादाव गोग्लैयो होननानै दिनै बाइबेला दिनै जों बेखौनो रायज्लायदों ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर अब्ला फै जों एसे गोथौसिनाव जों थांबावनि नोंथांमोना मिथिगौना गोबांथार मानसिफ्रा दिनै साननानै लायो फोथायो सानो जे धन सम्पति थाब्लानो सुख सान्तिया फैगोन थायो होननानै दिनै जों सानो दिनै थाखा फैसा थाब्लानो गासैबो जाजोबो होननानै जोङो साननानै लायो ना मा होनो अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दिनै थाखा फैसा धन सम्पति जाबानो सुख गोजोन गासैबो जाजोबो गासैबो मोजां रोखोमा मोजां स्टेसना दिनै जोंनि न'खराव थायो होननानै जों दिनै बयबो दिनै सानो आरो माब्लाबा नंगौबो नाथाय माब्लाबा बे धन सम्पतिफ्रा बे थाखा फैसाफ्रा एक मानसिखौ सोरखौबा मिथिगौना इसोरनि रायजोनिफ्राय गोजान इसोरनि बोरनिफ्राय गोजान मण्डलिनिफ्राय गोजान आरो न'खराव दंस दिनै लाबोदों अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर बेनिखायनो दिनै जोङो ख्रिस्टियान जानायखाय साबधान सांग्रांथि गियान गोनां नलेज गोनां दिनै जोङो जानो नांगौ हागौमानि बेनिखायनो बे मोनसे फिसा टपिकखौबो दिनै नोंथांमोनजों बेखौनो दिनै फोरबोनि गाहाम बाथ्राया मा बुंदों मा फोरोंनो नागिरदों जोंखौ बेनि सायाव बेखौनो आङो सावरायनो अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर अब्ला जोङो बे समाव मोननैसो बाथ्रा जोङो नायबावनि नोंथांमोना मिथिगौना जायफ्रा धोनि जानो लुबैदों माबोरै आनजादाव गोग्लैयो जायफ्रा धोनि जानो नागिरदों माबोरै आनजादाव गोग्लैयो बाइबेला दिनै मानो बिदि बुंखो जों गोथौयै सिन्था खालामनि दिनै जोंनि टपिकआ माबोरै बिदि जाखो जोङो सिन्था खालामनि होमब्ला बाइबेला दिनै जोंखौ बादा होदों नामा थाखा फैसा खामायनाङा धोनि जानाङा होननानै नो डियार फ्रेन्ड्स बाइबेला दिनै जोंखौ बुङाखै नोंथाङा थाखा फैसा दाखामाय धन सम्पति दाखालाम होननानै नाथाय बाइबेला दिनै जोंनो बेफोरबायदि जोंखौ बादा होआखै नाथाय बाइबेला मोनसे बाथ्रा बुंदों सिगां इसोरनि रायजोखौ नागिरग्रो बेनि उनाव नोंनो गासैखौबो होदेरनाय जागोन अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर जोङो जों ख्रिस्टियानफ्रा
धन सम्पति बुथुमैनि सिगां थाखा फैसा खामायैनि सिगां जों सिगां सेन्टारावनो ख्रिस्टियान जानायखाय बे गोथां इसोरनि रायजोखौ जोङो नागिरग्रोनो नांगोन बेनियाव थाग्रोनो नांगोन बे इसोरनि आयेनाव बे इसोरनि रायजोआव जोङो थाग्रोनो नांगोन ओमफ्रायसो जोङो धन सम्पति थाखा फैसा जोङो खामायनो नांगोन अब्लासो जोङो आनजादाव दिनै गोग्लैनाय नङा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो ख्रिस्टियान जानायखाय we must know regarding this बेखौ मिथिथारनो नांगोन नोंथांमोना मिथिगौना गोबांथार दिनै जोंनि ख्रिस्टियानफ्रा धोनि जानो लुबैनायावनो थाखा फैसा दिनै लुबैनायावनो धोनि जानो लुबैनायावनो मावथावैखौबो दिनै जोङो मावगासिनो दङ नोंथांमोना बेखौ मिथिगौना थगायनो नाङामोन दिनै जोंहा थगायगासिनो दङ मानो धोनि जानो लुबैनायावनो थाखा फैसा दिनै लुबैनायावनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला मा जोङो आनजादाव गोग्लैयाखैनो जोङो गोग्लैबाय जोङो मावथायखौबो जोङो मावबाय धोनि जानो लुबैनायावनो बे लुबैनायानो दिनै जोंखौ मा गाज्रियाव दैदेनलांबाय इसोरनि बोरनिफ्राय गोजान खालामबाय आरो थगायनाङैखौ दिनै जोङो थगायबाय होमब्ला मा जोङो थारैनो आनजादाव जों गोग्लैयाखैनो जोङो दिनै आनजादाव गोग्लैबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंदों सोरबा जुदि धोनि जानो लुबैयोब्ला बे आनजादाव गोग्लैयो होननानै अब्ला जों एसे गिबियावनो जों सावरायबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो धोनि जानो लुबैदोंब्ला थाखा फैसा खामायनो जोङो लुबैदोंब्ला बाइबेला दिनै जोंनो एसे गिबियावनो मिथिहोबाय जों सिगां इसोरनि रायजोखौ जोङो दिनै नागिरग्रोनो नांगौ आरो बिनि उनावसो जोङो धन सम्पतिखौ जोङो सेकेन्डआव खालामनो नांगौ जोङो फार्स्ट पइन्टआव गिबियावनो जों इसोरनि रायजोखौसो जों नागिरग्रोनो नांगौ अब्लासो जोङो आनजादाव गोग्लैनाय नङा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला जों एसे गोथौसिनाव थांबावनि ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर दिनै जोंनियाव बयहाबो दङ लुबैनाय मा धोनि जानो लुबैनाया जोंनियाव बयनावबो दं आंनावबो दङ नाथाय बे लुबैनायजों जों दिनै दैदेनजायोब्ला जोङो माब्लाबा गाज्रियावबो दिनै जोङो गोग्लैनो नांगोन इसोरनि रायजोनिफ्रायबो गोजान जानो नांगोन आरो जों दिनै आनजादाव गोग्लैथारगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो थाखाय आं आखायाव लाबाय स' बेखौ मोननो हागोन 1 तिमथि 6 बालाबनि 9 सिरि 1 तिमथि chapter 6 verse 9 I want to read this verse each and every one of us dear friends स' फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों बाव नाथाय जायफ्रा धोनि जानो हास्थायो बिसोरो आनजादाव गोग्लैयो आरो दौलेङाव नाङो आरो उदायै आरो लुबैनायफ्रा बिसोरनि गोसोआव जाखाङो आरो बेनो मानसिखौ गाज्रि आरो संहार जानायाव दैदेनलाङो मिथिबायना अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे समाव जोङो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै मिथिनो मोनबाय मा जोंनि डिजायार जोंनि लुबैनायनि सोमोन्दै बुंदों दै मा होनदों नाथाय जायफ्रा धोनि जानो हास्थायो डिजायार बेबायदि मोनसे दङ लुबैनाय दङ मा बिसोरो आनजादाव गोग्लैयोनो आरो आनजादाव बेल' नङा दौलेङाव नाङो नोंथांमोनाथ' मिथिगौ दौलेङाव जोङो मा रोखोम नाङो गुसुं एग्जाम्पल होनि जेब्ला जोङो दाउ हमनो थाखाय दाउसिन हमनो थाखाय जोङो जे सायो बे जेया जेब्ला बाफैयो होमब्ला जेयाव नाङो खारग'नो हाया आरो दिनै बियो मानसिजों हमजानो गोनां जायो मानसिफ्रा दिनै बेखौ हमनो मोनो बे दाउखौ बे दाउसिनफोरखौहाय होमब्ला दिनै जोङो बेबायदिनो नाङो बेबायदि नुवा नुस्लाबा जोङो सैताननि सानानै दोननाय दौलेङाव जेयाव दिनै जोङो नांनो गोनां जायो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो जोङो मा आनजादाव दिनै जोङो गोग्लैनो गोनां जायो माब्लाबा बेफोरबायदि आनजादावनो जों दिनै मा इसोरनिफ्राय गोजान जोङो दिनै जानो गोनां जायो जेखौ मावनो नाङामोन बेखौ दिनै जोङो मावनाङो आरो बुंबावदों आरो उदायै आरो लुबैनायफ्रा होनदों गाज्रि लुबैनाय उदायै डिजायार हास्थायनाय लुबैनायफ्रा मा खालामबावो बिसोरनि गोसोआव जाखाङो
जायफ्रा धोनि जानो लुबैयो बिसोरनि गोसोआव जाखाङो दिनै जोंबो लुबैयो जोंनि गोसोफ्रावबो दिनै बायदि बायदि दिनै गाज्रि हास्थायनाय लुबैनाया जाखाङो आरो बेनो मानसिखौ मा होनदों गाज्रि आरो संहार जानायाव बोख्लायलाङो बेनो मानसिखौ मा होनदों गाज्रि आरो संहार जानायनि लामायाव दैदेनलाङो बोख्लायलाङो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे बाइबेल सिरिखौ आङो मबाइल एप बाइबेलनिफ्राय दिनै लानाय जादों बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गाहामथारैनो बुजिबाय होननानै आङो बयनिसिमबो आङो मिजिंथिहरदों जे जायफ्रा धोनि जानो लुबैयो बिथांमोना आनजादाव गोग्लैयो who wants to be rich fall into temptation बे टपिकनि सायाव नोंथांमोना गाहामथारैनो बुजिबाय होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबाय बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोंनि हाबिला जोंनि लुबैनायफ्रा बिदिनो जोंखौ माब्लाबा माब्लाबा खैफोदाव खोख्लैयो बेखायनो जोङो साबधान जानो नांगौ जोंनि ख्रिस्टियानफ्रा सोरबा धन सम्पति खामायदोंब्ला बा खामायनो नागिरदोंब्ला जोङो साबधान जोङो जानो नांगौ जोङो सिगां मा इसोरनि रायजोखौ जोङो नागिरग्रोनो नांगौ बे इसोरनि आयेनाव थानो नांगौ बे इसोरनि हामजा जानायखौ जोङो मिथिग्रोनो नांगौ आरो बे अब्लासो इसोरा जोंनि गासैखौ जोंनो होदेरजोबगोननो जोंनो होगोन बे इसोरा जोंनो दिनै जोंनो मिथिगौ मा नांगौ थाखा नांगौ ना फैसा नांगौ ना धन नांगौ ना सम्पति नांगौ ना मा होनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोंनि इसोर जानायखाय बियो मिथिगौ बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोंनि धोनि जानो लुबैनायाव जेन' जोङो आनजादाव गोग्लैया जोंनि थाखा फैसा खामायनायनि दुवारै जेन' जों इसोरनिफ्राय गोजान जाया जेन' जों आनजादाव जेन' जों खैफोद निदानाव जेन' जों गोग्लैया जों साबधान जोङो जानो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बा आंनि बे मोनसे फिसा टपिकनि गेजेरजों who want to be rich fall into temptation जायहा धोनि जानो लुबैयो बिसोरो आनजादाव गोग्लैयो होननाय बे टपिकनि दुवारै आसा खालामो नोंथांमोना गाहामथारैनो बुजिबाय सासे ख्रिस्टियान जानायखाय होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै मिजिंथिहरबाय हामबायसै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनैनिफ्राय जोंनि थाखा फैसा धन सम्पति खामायनायाव जों साबधान आरो सांग्रांथि जानि मानो ख्रिस्टियान जानायखाय हामबायसै इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनायनि थाखाय हामबायसै गोजोन्थों खुलुमबाय